Hey, सेजौ ब्रैजिथाम मा बेलाय आं नोंखौ मोजां मोनो 399 399 मा बेलाय आंनि जिअ नाम्बारनि रिचार्ज हा नायनो मोजां महर नोंनि गोसो थोफ्लांबाय गोसो थोना नोंखौ देलायग्रा मुलि खालामगोन आंनि नारिखल खालि दानि सिख्लाफोरनि देलायग्रा मुलि खालामगोन आंनि नारिखल खालि नांगौब्ला लाया जिउआव जुलि मानोबा नांगौ आदा सोर जाखो नों सेंग्रा जोला बबे जिल्लानि जिउनि गोजोन आंनि नोंनि अनगा जानो हाया सा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगे फानायबाय थाखो नायनो मोना नामा मोना मानो खस्थ'ब्रांगोन गोसो थोखायबायब्ला नोंखौ साजायगोन लेगां फास्राया सना नोंखौ खाथियाव मोनो सना दुखु दाहा बावगार मारजोबो बेयाव नोङो मिथिनो हायो दा सना अननाया सैथो होनना जांखायबायनाय गानफब जोमफबै ओंखारबोनानो थाथा होनाय नों माया फोरोंखानाय औ आयानो फोरोंखानाय दोंसे मेथाइ रोजाबलाय जा बरिं मोनथारबाय प्लिज ना मैसो गारांसोलै आंना